बर' सावथुननि गागि फावगिरि टिकेन्द्रजित नार्जारिया बैरि दाननि थांनाय 5 खालार खालि बे बुहुमनिफ्राय अबथिरा आनज्रायलांदोंमोन। टिकेन्द्रजित नार्जारिनो सारादुखौ दिनै बिथांनि न'आव मेहेरगोनां हाबाफारिजों खुंफुंनाय जादों। हाबाफारिनि गेजेरजोंनो टिकेन्द्रजित नार्जारिनि मुङाव गांसे गोसोखांलाइबो बेखेवनानै होनाय जायो। मख'नो गोनांदि बर'नि मुंदांखा गिबि आबुं सावथुन आलायारन सावथुनाव टिकेन्द्रजित नार्जारिया फाव खालामदोंमोन। जाय सावथुननि गेजेरजों टिकेन्द्रजित नार्जारिखौ बयबो बर'फ्रा जालाखौ मुंजों सिनायो। दिनै बिथांनि सारादुआव बिथांखौ गोसोखांनानै बर'नि गोबां सानसुमैफोरा बिथांनि सावगारियाव बिबार बावफैदों। हाबाफारियावनो बाहागो लादोंमोन आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी, एमएलए लरेन्स इस्लारि, बारग' एमपि सानसुमा खुंगुर बैसोमुथुआरि, लोगोसे बर'नि माहारियारि आफाद बर' थुनलाइ आफादनि हानजा एबसुनि माखासे हानजा आरो ओनसोलनि गोबां सानसुमै रायजो राजाफ्रा। आदा जालाखौआथ' जोंजों बहुत सोमोन्दोआनो दंमोन सिनेमा गानायनिफ्राय आरो दिनैहाय आङो आदानि जितु श्राद्धआव फैनानै आङो माने गोजोननायजों लोगोसे दुखुबो मोनदों जे आदाया जे जोंनिफ्राय जानगारलांबाय। दा बिनि थाखाय आङो आनान गसाइनाव माने आर'ज गाबो जाहाथे बिनि जिउमाया मोजाङैनो मोजां जायगा मोनहैयो। दा जों सानो दा आदा जालाखौ गोमानायाव जोंहा सावथुन मुलुगाव बहुद खहा जादों होननानै आं बेखौ सानो। नंगौ आदाखौ जोङो बहुद सनमान होनांगोन आरो आदाया आंजों फनावनो बहुद खोथा रायलायबाय थायोमोन। आं फैनानै बेजों लोगो हमनो हास्लाबाबाबो आदाया आंखौ बहुद खोथा फोरोंहरोमोन जे अमर जोंनि सावथुन मुलुगाव बर'नि जितु सावथुन मुलुग बे सावथुन मुलुगखौ जों माबोरै लांनांगौ लांनाङा बिनि थाखाय बहुद आंजों बे फनाव रायलायहरोमोन। दा बेनिफ्राय जोङो सानैजों जों बे माबाखौनो मा होनो जोंनि सावथुननि जितु माने बर'आ जे बोरै डेभेलप खालामलांनांगौ दा बेखौ जोङो सानैजोंनो रायलायबाय थानाय जायो। आरो उनावहाय आङो बेखौ लोगो मोननाया मोनसे माबायाव लोगो मोनबावदों जोंहा बे मा होनो जों गुवाहाटियाव मोनसे माने कमिसन प्रग्रामनि जों सिनेमा बानायदों। बे सिनेमा बानायनायाव माने आंजोंखौ ओमफ्राय आदा जालाखौबो लाना थांदों आरो असमियाफोर बाहाय जेब्लानाखि माने बर' आरो सावथाल राइट्स जादोंमोन। दा बेखौ लानानैनो मोनसे कमिसन प्रग्राम माने दुरदर्शननि मोनसे टेन्डार लानानै बे कमिसन प्रग्राम जायो। दा बेखौ खालामनाय जादोंमोन आरो बिथाङा बिनि उनावनो आरो लाइफ टाइम एवार्डबो मोननायबो जादोंमोन। बिदिनो लाइफ टाइम एवार्डखौ मुनलाइट मिडियानि गेजेरजों ओमफ्राय जों सानैखौ लाना थांबाय बिसोरो मुनलाइट मिडियानिफ्राय लाना थांनानै ओमफ्राय आदाखौ आङो केयारटेकार हिसाबै बेखौ स्टेजाव बोखांबाय। बेनि लाइफ टाइम एवार्डखौबो माने नाजावनानै होबाय आं बेनो बियो। दा बिनिफ्राय जोंनि सोमोन्दोआ मोजां मोनसे माबायाव थाबाय थादोंमोन। दा नंखायनो आंखौ नागारनो हायामोन बियो मोजां माने बोसोन होबाय थायोमोन जे जोंनि सिनेमाखौ सावथुनखौ जों माबोरै लांनांगौ लांनाङा बिनि भबिसखौ बुंबाय थायोमोन। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एगजिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एगजिबिसन। बे एगजिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिचारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एगजिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।